दा खैथा जाखो 5ता जाथारसिगोन ना गुड मर्निं होनो फैदो आरो नोंसोर ना थिगानो दं दे नोंना मा नाम मोनलाय नोंनिया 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 बरिया फै थाबायनि मा गामिमोन इयो आंनिया आंनिया बालाफोरा बरिया औ थाबायना फैनि ओइ सोमलिगुरिसिम थाबायनांगौलै ना फुङाव थाबायबासो देहानि थाखाय मोजां खिन्थाखादो आरो नोंसोरो खिथाना दोनखादो आरो ओइ बाबरे बा मा होनदो सिखारनो रोङाबाथ' जारला जाथारगोन सानदों आरो नोंसोरो ना नों मंगलथिङाव हमबाय था भिडिअ खालामबाय था आंखौ बा दे फैदोब्रा जमा जमा नों एसे उनथालाय दे जोंखौ साफायदोब्रा बरिया फैबाय था नोंबो बयखौबो नुनाय बायदि लाबोदो थाबायनोसै नै फरायसाफोरजों मर्निं वाक खालामनो फैदों नावकाटा मिलन जुनियर बेसिकआव फरायनाय फरायसुला आरो फरायसुलि लोगोसे सानजारां रोदोमबु सोलोंसालि मोननै स्कुलनि फरायसुला आरो फरायसुलि दं हाटगुरि गामिनि मर्निं वाक खालामनो थाखाय आं फैदों आरो बिसोरबो बाहागो लाफादों मर्निं वाकआव मानोना वाकिं इन द मर्निं इज गुड फर हेल्थ रिपिट विथ मी वाकिं इन द मर्निं इज गुड फर हेल्थ माने फुङाव थाबायनाया देहानि थाखाय मोजां ओंखायनो फुङाव थाबायनांगौ आरो दे हेल्थ इज वेलनेस हेल्थ इज वेल्थ देहायानो धोन जोंनि देहाया एकदम दामे मा जानांगोन बेमार आजार गैया जानांगोन नंगौना बेमार आजार गैया जाबासो जोङो मा खालामनो हायो जोङो गोरा खामानि मावनो हायो नंगौना आरो गोसो होनानै फरायनो हायो आरो बेबायदिनो जौगानो हायो ओंखायनो जोङो बेमार गोनां जानाङा मा जाबा बेमार जायो मिथिगौ दा नोंसोरथ' आरो बिरि सिगारेट सादा जौ बेफोरखौ जाबा मा जायो बेमार जानो हागौ आरो जायियानो जानो हागौ नङा ओंखायनो जाथारनाङा बेफोर बुस्थुखौ देलाय नोंनि नामा मा नाम बुंफिनदो नोंनिया बरिया हैट आमिना ना आमिना बर' आरो लिजामुनि बर' फै मर्निं वाक खालामनि फै दै लोंबायना लोङाखै पानि खायसे नानाय खावा लागै खैजन जाखो जों खैजन जाखो काउन्ट There are 7 students now दा नाव माने दा ना 7 जन जाबाय आरो जों खैथायाव सिरि मोननाय लिजामुनि खैथायाव सिरि मोननाय 5ता
इथिं थांनायखौ नुवाखै आंखौ टाइमखौ नायनानै सिखारखादो आरो ओरै थांबावगोनसो आं खांख्राइमारि दैमा जिं ओमफ्राय खैराझार ओमफ्राय मागुरमारि ओमफ्राय एकदम खासिबारिनिफ्राय आरो ओरैजाय न'आव फैसिगोन आरो सामफ्रामबो फैगोन आङो दै गाबोनबो सामफ्रामबो हारिएब माने जर स्पिड गोख्रै थाबाय ओइ दासो सिरि मोनदों ना बिसोरो पासतायावसो जमबाय थादो बिसोरो इथिं इदि गोहोआ पासतानि सिगाङावनो फैना दंना इउटुबाव थांसिगोन आरो बियो बे भिडिअ'आ मर्निं वाक खालामनायनि भिडिअ'आ सानै माखासेयालाय माखासेया बिसोरथ' जाखावसिगोनलै सिखारनो रोङिफ्रा ओरै फै मर्निं वाक खालामनि ओइसिम होदो मर्निं वाक गुड मर्निंआ होदो गोसा बुंदोब्रा सानफ्रामबो गुड मर्निं होबाय थानांगोन आंखौ दे आं फैबाय थागोन थाबायनाया जाखांनायनि उनाव 5टा बाजियाव आं फैबाय थागोन इयाव दै 5टा बाजिनिफ्राय 5:30 ना 5:30सिम थाबायगोन जों सानफ्रामबो आरो जाय सिखारनो रोङा खिन्थाखासो दिनैनि थाखाय कनसिडार जानो हानाय गाबोन जुदि सिखारनो रोङाबा जाखावबायसो खिन्थायखा दै दाहाय खैजन जाखो 9 ना there are 9 students repeat we are now 9 students जोङो दा सागु फरायसुला आरो फरायसुलिफोर जाबाय now going to Naugata Pup Naugata दा Pup Naugataसिम थाबायलांगासिनो we are walking to Pup Naugata जोङो Pup Naugataसिम थाबायलांगासिनो दङ दिनै मा थारिख दिनै मा खालार खै तारिख दिनै खै तारिख मैया खै तारिखमोन আজি কি তারিখ 10 না 9 যোৱাকালি 8 আছিল না আজি 10 তারিখ নহয় दिनै 9 तारिखसो सोर सानदों आरो सारा बेनो सानदों आरो इसोर ना आं बावनानै एसेसो थांफ्लांदोंमोन
खायसेबारथिंसो थांफ्लांदोंमोन आरो ओमफ्राय गोसोखांफ्लांबाय आरो 5टा बाजियाव मर्निं वाक खालामनो थांनो होननानै नावकाटा सोमलिगुरि आरो हातगुरि गामिनि फरायसुला फरायसुलिफोरजों मर्निं वाक खालामनो थांनो होननायखौ गोसोखांफिनबाय आरो आङो दे मा एफा गोथै थाबायो स्पिड थाबाय मर्निं वाक नंगौना इसोरबो दानिसा मानो सेरबोआखै खिन्थायाखै उथिबायना Wah. Wah, malah nih tampil lebih bis di master lagi kan dari mana? Hangsai, deh. Lamanya थाबायनो मोजां जाबायलै ना फाका जानायखाय deh थाबायनो लिंना लाबोदो दे मा लासै लासै थाबायोलै एसे स्पिड थाबाय ना मोनदो खोमा ना दे गुड मर्निं होदो गोसा बुङा मानो खेबसेनो बुं दे गुड मर्निं सार होन बरिया बरिया फै ओइसिम थाबायनो होमबालाय ओरैजायसिम थौ फै 9 दंना जोङो 9 जों आरो 4 दाजाबा बेसे मा मुं 13 मा मुं माथाखौ फरायो नों मा मुं हा माथाखौ फरायो नोङो माथाखौ फरायो नोङो हा माथाखौ फरायो थाखोनै गामिया मा गामि नावकाटा कुप नावकाटा नोंना मा गामि नोंनिया मा गामि हातगुरि नोंनिया बरिया बे ग्रुपा गावना जमा र जमा मा गामि नोंनिया बरिया मोनथाम गामि लोगो नांनानै जोङो मर्निं वाक थाबायदों ना मोनथाम गामि लोगो नांनानै मर्निं वाक ओइया सासेया दासो मौ थांनाय हा मानाय फै माबार ओइयाव दोनथ' साइकेलखौ ताला मारि निजोम थारबो दे काउन्ट 1 2 काउन्ट हो 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 हा फै जोङो 14 जाबाय दिनै मा मानसि थैदों मा होनदों मा
फैदों मानसि थैदों एम्बु ए खैथायाव सिरि मोनना थानाय होनदों फुटबल खैथायाव सिरि मोनना थानाय नोंनो निजे सिखारनाय ना सोरबा फोजानाय नंगौ थिगानो